कमेडि भिडिअ खालामनानै गोबां सुबुंफोरनि आंगो जानो हादों बर' हारिनि जाखांफु मोनसे जराया। खामानि मावनो लेबान बरबाद जाजोब्बाय आंहा। थु गिति नोंनि मेगनखौ अपारेसन खालामना लायनि। माने आंनि मेगनाथ' थिगैनो दं। होमबा नों नोंनि गोरोन्थिखौ मानो नुवा? नंगौ, बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय आथियाबारि गामिनि बर' हारिनि जाखांफु मोनसे जरा जतिस बर' आरो किति बर' बिथांमोना बर' हारि कमेडि मुंनि मोनसे पेजनि गेजेरजों गोबां गोदान गोदान फेस्ला भिडिअ लाबोनानै गोबां सुबुंफोरनि गोसोआव आंगो जानो हानायजों लोगोसे गोबां सुबुंफोरखौ थुलुंगाखांहोदों। थारैनो जतिस बर' आरो किति बर' बिथांमोननि फेस्ला भिडिअ खालामनाया हारियाव गोबां सुबुंफोरखौ रंजाहोदों आरो थुलुंगाखांहोदों। इदि मा जाखो? गुबुन गुबुन बिथिङाव रायजो राजाफोरा दुखु जायोब्ला फेस्ला भिडिअफोर नायनानै रंजानाय लायो। थिग बेबादिनो जतिस बर' आरो किति बर' बिथांमोनाबो फेस्ला भिडिअ खालामनानै गोबां सुबुंफोरनि सुखु दुखुआव मिनिहोनो आरो रंजाहोनो हादों। दानिया फैदो जतिस बर' आरो किति बर' बिथांमोना कमेडि भिडिअ खालामनानै सुबुंफोरनि गोसोआव माबोरै आंगो जानो हाखो बेखौ जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सुजुगिरि राकेश रामसियारिनि जर'खा खौरांनि गेजेरजों मिथिना लानि। नंगौ, आं बे समाव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय आथियाबारि बे ओनसोलाव आं दङ। बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों सम सम जों दैदेनगिरिफोरखौ आयदाखौ जोङो लाबोबाय थादों आरो बेनि अनगायैबो जोङो गोबां बिथिंखौनो नोजोर बोनानै स्पेशेलि जोङो जाखिनि एग्रिकालचाराव बा फार्मार्सफोर बिथांमोनखौबो जों मोगा-मोगि आयदा थामहिनबा जर'खा मोनसे हाबाफारि जों लाबाय थादों। दिनै मोनसे आलादा मोनसे बिथिंजों नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया लाबोनो थाखाय नाजादों। सासे सुबुं जुदि जों नोजोर होयोब्ला सासे सुबुंनाव गोबां बिथिंजों एसे गावखौनो रंजाथाइ खालामनाया जोबोदनो गोनांथि दङ आरो थिग बेबायदिनो दिनै बर' हारिनि गेजेराव सासे जाखांफु मोनसे जरा आरो जाय जराया गोबां सुबुंफोरनि गेजेरावनो बयनिबो आंगो जानो हादों आरो बे समाव बिथांमोननि जाखिनि मोनसे फेस्ला आरो जाखिनि बिथांमोना कमेडियान खालामो बियो जोबोदनो हारियाव मोनसे आरो सुबुंखौ आरो सासे सुबुंखौ मोनसे रंजाथाइ लाबोहोनो हादों। नोंथांमोनाबो हयथ' बिथांखौ सिनायखायो, बयनिबो आंगो। जिहेतु बिथांमोननि चेनेलखौ जों जुदि मख'योब्ला बर' हारि कमेडि, दा बे बिमुंजों बिथांमोना पेज खुलिनानै बे समाव बयनिबो आंगो जानो हादों। नंगौ, बिथांमोनानो गुबुन रावबो नङा, जतिस बर' आरो किति बर'। बे समाव बिसोरनिफ्राय मोनथिनो थाखाय नाजागोन जे गोदान गोदान कन्टेन्ट्स लाबोनानै बयखौबो मिनिहोयो, बयबो सुबुंफोरखौनो बेवहाय बोराय बेन्थ' गासिबो जाय बिथांमोना समाजारि बिजोङाव दङ, समाजारि बिजोंजों जाय बिथांमोना बे समाव टाचाव थायो, बिथांमोना बयबो बिथांमोनखौ सिनायखायो आरो बयनिबो आंगो आरो सुबुंनि मोखाङाव आरो गोसोआव जे मिनिनाय बा रंजानाय मोनसे फेस्ला खालामनानै मुंदांखा जानो हादों। गिबियावनो बरायग्रोना लाबाय बड'लेण्ड बुब्लियाव। खुलुमबाय, गोजोननाय थाबाय बड'लेण्ड बुब्लिनिसिम जोंनि न'सुं सेराव मोनफैनायनि थाखाय। बेनिफ्राय जोबोद गोजोननाय मोनबाय आदाखौबो लोगो मोननानै। बेनिफ्राय आरो मा होनबावनो, अननाय मोननानै जोबोर मोजां मोनदों। रायजोफोरा जेरैबायदि अनदों बेफोरबायदिनो अनलांबाय थाथों आरो जोंबो जाहाथे बेफोरबायदिनो एन्टारटेनमेन्ट खालामलांबाय थानो हाथों नोंथांमोननि आशीर्बादाव। एसे जायगाखौ खोन्थानो हागोन नामा? जोंनि जायगाया बाक्सा, बेनिफ्राय मुसलपुर खाथियाव नै आथियाबारि होननाय दङ जायगा, बेनि सेरावनो दङ जोंनि न'आ। जिहेतु जों नुनो मोनो समाजारि बिजोङाव आथिखालाव बयजोंबो आंगो जानो हादों, बयजोंबो अनसायनाय मोन्दों, गोदान गोदान मोनसे कमेडि लाबोबाय थायो, मिनिहोयो बयखौबो। दा बे समाव माबोरैहाय गोदान गोदान आइडिया बेखौ लाबोयो आरो बेनि सिगां मिन्थिग्रोगोन जे माबोरै जागायजेनदोंमोन सिगाङाव? आङो सिगां जागायनाया 2019आवमोन ना, 2019निफ्राय आङो जागायदोंमोन। माने मोनसे चेनेल दंमोन आंहा, बर' हारि टेक्न'लजि होननानै मोनसे दंमोन सिगाङो। माने टेकनिकेल भिडिअ बानायोमोन आरो सिगां आङो। बेयावबो 2 लाखसनि बारदो साबसक्राइबारा। बेनिफ्राय बेयाव बारा जायासै, माने टेकनिकेल इ समाव नायामोन आरो जोंनि बर'आव बांसिनानो नायामोन आरो। बेनिफ्राय चेनेला हेक जाबाय। बेनि उनाव आरो बोसोरनैसो माने दोनदों आं ड्रप, ससियेल मिडियायाव ओंखारथाराखै आं। बेनि उनाव जोंहा कितिया बुंबाय कमेडिखौनो बानायनोसै दे, बानायना नायनि मोनसे माबायदि जायो होननानै। बेनिफ्राय बानायनायबाय जोङो कमेडिखौ। जोबोर माने अनसायनाय मोन्दों मानसिफोरनिफ्राय। कमेडि जिथु जोंनि बानायनाय
मोजां मोनदों मानसिफोरा बेनिफ्रायनो स्टार्ट जानायसै आरो जोंनिया नै दा कमेडि बानायनाया बोसोरसे जानोसै जिहेते जाफुंसारनायनि बेलायाव आइजोनि गोबां रल थायो होननानै बाथ्राखौ बुङो थारैनो नोंथाङा बाथ्राखौ मख'बाय जे गिबियावनो जे कमेडि बानायनायनि आइडियाखौ नोंथांनि बिसिया होदों बे बाथ्राखौ नोंथाङा मख'दों दा सापर्टिं हिसाबाव माबोरै मोनदों बिसिनिफ्राय मोजां मोनदों माने जोंनिया लाभ मेरेजसो नालाय मोजां मोननानैनो लाखानाय बेनिफ्राय गोबां सापर्ट होबाय दुखुआवबो खैफोदावबो आफोदावबो माने बिगियाबा सोलिया बायदिनो आंनिया जिबना जिहेते कमेडि बानायनायनि जे जाखिनि लामा नोंथांमोननि बा बे समाव रायजो राजाफोरखौ मिनिहोनाय बा रंजाहोनाय बा जाखिनि गोबां सुबुंफोरानो जाय सुबुंफोरा बे समाव कमेडिखौ नायो बे नायग्रा सुबुंफोरा गोबांनो अनसायो दा बे बिथिङाव आङो मोनथिनो थाखाय नाजागोन आइडिया बोरै फैयो आइडिया माने जों गोबां फिल्म नायो जों सानैजों माने बे फिल्मा मोजां जा गाज्रि जा मोनसे कन्टेन्ट दिहुनथारगोन माने मोनसे फिल्मनिफ्राय माने डायलगफोरखौ जरायनानै बा इदि खालामबा इदि ओरैबायदि माने थिंकिंआ फैयो आरो मोनसे बेनिफ्राय आरो रिल्स होनबाथाय गोबाङानो कपि होनबाय थायो नाथाय रिल्सनि कपि होनजाया आसल मथे माने रिल्सआ बयबो बानायजायो बेयाव सल'खौबो रिल्स बानायो बेयाव जोङो दानस्लायनाबो बानायो बर'आव बेनो आरो जोंनि आइडिया फैनाया माने हारसिंबो फैयो आरो बानायलांबाय थाबा फैबाय थायो आइडिया फैबाय थायो आं मोनथिनो थाखाय नाजागोन गिति दङ जोबोदनो मोनसे आइडियाजों गिबियावनो जागायजेनबाय जे बानायनोबा कमेडि सिगांनि समाव नोंथांमोना मिथिगौ जे बिथाङा बुंनाय बायदिबा बर'नि टेकनिकेल आयदाखौ लानानै बिथाङा भिडिअ बानायगोन बेनि उनाव गोबाव सम ड्रप थाबाय ड्रप थाखांनायनि उनाव कमेडियान बेखौ बानायनो थाखाय थिरां खालामदों आखाइयाव बा बेनि गुदियाव दङ गिति बर'आ माबोरै आइडिया मोनग्रोनाय माने आङो मानसिफोरनिखौबो इदिनो नुबाय थायोमोन नालाय कमेडि बानायनायखौ माबाफोराव हिन्दीफोरनिखौ बेनिफ्राय जोंबो बिदि बानायबा हामगोन खोमा होननानै आङो माने गोसोखांदो आरो बे गोसोखांनानै जों इदिनो मोनसे बानायग्रोनायदो फार्स्ट टाइम बानायग्रोनायदो ओमफ्राय जों सानैबो बानायनानै ओमफ्राय इदिनो भिउसआबो फैबाय बेनिफ्राय जों इदिनो गोसो जालांनायसै आरो सानैदो बानायलांनो फार्स्ट टाइम माबोरै अनसायनाय मोननाय गिबि बानायजेननायाव जागोन जाया मोनसे डाउट थायो नङा होमब्ला गिबि जेनाव माबायदि मोनदोंमोन गोसोखौ जेब्ला माने बिथाङा होनदोंमोन जोंहा बे मालिकआ होनदोंमोन आरो केमेरादोनो आं माने इन्स्टाग्रामावसो बानायनो सानदोंमोन आरो फार्स्टआव इन्स्टाग्रामाव डाइरेक्ट बानायनो सानदोंमोन ओमफ्राय नाङा दे अरिजिनेल केमेरायावनो लानि होननानै इयाबो बुंबाय ओमफ्राय उनाव दे होमबा माबायदि जागोन होमबा इयो होननानै है जानाय नङा खोमा होननानै भाबिबाय फार्स्टआव ओमफ्राय उनाव बिदिनो इदिट बानायनाय हिट जालांबाय नालाय इनिया इदिटआव एसे मोजां नायो ओमफ्राय उनाव बिदिनो भिउसआबो बारा फैबाय नालाय बेनिफ्राय गोसोआबो मोजां मोनबाय आरो होमबा बिदिनो कमेडिखौनो बानायबाय थानोसै दे होननानै जों सानैबो रायलायबाय आरो जेब्ला कमेन्टस हरो सोरबा बिदिनो कपि खालामदों सोरबा बिदिनो गुबुन हिन्दीफोरनिफ्राय लादों बे रिल्सनिफ्राय नायदों बेफोरबायदि होनानै माखासे सोरबा बिदि बुंहरो गोसोखौ माबायदि मोनो जेब्ला बुंहरो अब्ला गोसोखौ नावमान खायसेब मोनो मोननायालाय माने जितु कपि खालामबाबो जों बर'आव दानस्लायनानै जों मोजांसिन बानायनो नाजायो नालाय बर'नि एक्टिंआव बा बर'नि जितु डायलग दङ डायलगाव माने मिलायनाय कनभार्ट खालामनानै आरो मिलायनायखौसो हायो हिन्दीनि जितु एसे मिलायनाय जोंनियाव दा हमना ला दैखौ ओजोंहा पानि होनो बेफोरबायदिया माने मिलायलांनांगौ डायलगा बर'आव बुहुत बुस्थुआ मिलायलांबासो डायलगा मोनसे जालाङो बहुत बुस्थुखौनो माने डायलगखौ लाजोबनो हाया हिन्दीनिखौ आरो मिलायलांजोबनो हाया बेनि थाखायनो बहुत भिडिअ थालांदो बेफोरबायदिनो बानायनो डायलग मिलायनो हायो जेब्ला बुंहरो बै कमेन्टस लिरनानै बुंहरो जायाखै बेफोरबायदिनो मालाबा कपि खालामनायसो होननानै बायदिसिना मोनसे सोंखारिनाय बाथ्रा जुदि बुंहरोब्ला बे समाव लिरोब्ला रिप्लाइ हरनाय मा हरनाय आंथ' रिप्लाइ हरखाया माने आङो रियेक्ट होना दोनो आरो आं लाब रियेक्ट होना दोनो थेवबाबो आं मोजां मोनो थेवबाबो जि नों नायनानैबाबो जि कमेन्ट हरदो आंनो नायनानैसो कमेन्टखौ हरदो आंनो इनि थाखायनो जथेस्थ'यैनो गिबियाव जेब्ला बानायजेनदोंमोन स्टार्टिङाव जिहेतु गोबां रायजो राजाफोरनि मदद मोनदों बाथ्राखौ जिहेतु मख'दों आं बै सम बुब्लिखौ मिथिनो थाखाय नाजादों जे जेब्ला बानायजेनदोंमोन बे बानायखांनायनि उनाव
नैबे नोंथांमोननि ओनसोलनि बा गामिनि रायजो राजाफोर दा बिदिनो नों लोगो दोगो बिदि थायो बिसोरनि रियेक्टआ माबायदिमोन जेब्ला नायजेनदों फार्स्टआवथ' बहुद घटना दङ आंहा फार्स्टआव केमेरायाव ओंखारनायनिफ्रायनो जागायनायनिफ्राय मथा मथि 2019निफ्राय गथ' फिसायै जोंहा दा फिसाला मोनसेसोफोरखौ लानानै आङो मोनसे सर्ट मुभि बायदि बानायदोंमोन बेयाव गोबाङानो बुंबाय आंखौ न'खरनि मानसिफोरा बियो जोंनि फरायनाय गथ'फोरखौ नस्थ' खालामजोबगोन बेफोरबायदि होनजानानै आङो बिराद दुखु मोनदोंमोन आरो फार्स्टआव ओमफ्राय दा अनसायो मानसिफोरा दा जोंनि जिथु भिउसफोरखौ नायनानै बा पाब्लिकफोरा लोगो हमनो फैनायखौ बेफोरखौ नुनानै दा गोजोनो आरो जोंनि दा रायजो राजा गासैनि खाथिनि मानसिफोराबो बेखौ नुनानै गोजोननाय मोनो आंबो दा जिहेते दा सेलिब्रिटिखौनो होननानै जों बुंनांगोन जिहेते बे समाव सेलिब्रिटि जाबाय जेब्ला गुबुन जायगाफोराव थाङो स्पेसियेलि बबेबा मोनसे हाथायफोराव बा गुबुन मोनसे जायगाफोराव थाङोब्ला जेब्ला सोरबा सेलफि लानो नागिरोब्ला जेब्ला आदा आं सेलफि लानि मोनसे बिदि बायदि बुङोब्ला माबायदि मोनो मार मोजां मोनो आं गोसोखौ ओमफ्राय लाजिखानायबो मोनो एसे बा आं सेलफि लालायनो हानाय मानसि जाथ'वाखै र' होननानै होनो आङो मानसिफोरखौ खायसेखौ बेनिफ्राय थेवबाबो आरो लुगैयो नालाय मानसिफोरा मबाइलावसो नुयो बेनिफ्राय आरो फट' मोनसे थाफाबा जोंदो मोजां नाङो बेफोरबायदि सानोना मानसिफोरा मोजां मोनो आरो बेफोरबायदि माथो होबा रायदावबा बा ओइ आदा वाहांदोंमोन बेफोरबायदि होनो मानसिफोरा मोजां मोनो आरो जाहाथे जों मख'नांगोन जे बिथांमोना बर' हारिनि थाखाय मोनसे फुंखाखौ जों बुंनांगोन आरो मानोना बे समाव बयनिबो जिउआव जे मिनिनाय बा खुसि लाबोनो हानाय सानै जरा बिथांमोनजों जों बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों सावरायबाय थादों आरोबाव मिथिनो थाखाय नाजागोन जिहेते जों नुयो सम सम बिदिनो आइजो होनानै बा हिन्जाव होनानै सम सम जोङो बैफोरनिफ्राय सावथुन बा हमनानै ला नैबे कमेडिनिफ्राय खायसे खायसेफोरा जानगाराव थायो आरो गोबां सावरायनाय गामिफोराव बा ओनसोलफोराव सावरायो जे बेफोरबायदिनो मोजां गाज्रिखौ सावरायनायखौ फेस खालामनो गोनां जायो दा बे हिसाबाव दा कमेडिया खालामबाय दं गितिया दा बे समाव मा फोरमायनो लुबैगोन जिहेतु जाय बिथांमोना बैफोरखौ लानानै बाथ्रा बुङो सोंखारियो आरो बेवहाय मोनसे गोसोखौ दाद लानानै दा खामानि मावबाय थादों थुलुंगा होननानै सोरखौ सानो हेफाजाबा सोर होबाय थादों दा हेफाजाबा दाथ' बिथाङानो हेफाजाब होगासिनो जेब्ला सोरबाफोर बुङोब्ला गोसोआ बायो नामा ओहो जेबो साना जोङो माने बेफोरबायदि बुंग्रा थाखायो होननानै जोङो गोसोआव सानना लाखायो आरो बेफोरबायदि खाथि खानि मानसि बुंग्राया थाखायो होननानै भाबियो आरो जोङो ओमफ्राय मालाबा बिदिनो गोसोआव बोरैबा मोनो ओमफ्राय मोननाया थेवबो ओमफ्राय ओइ बेफोरखौनो सानबाय थागोन ना भाबिबाय थागोन ना होननानै जों सानैबो ओमफ्राय बिदिनो लायो जेब्ला सेलफि लानो नागिरोबा माबायदि मोनो गोसोखौथ' बिराद मोजां मोनो बिराद फुरथि मोनो माने जोंखौदि मानसिफोरा रायजोफोरा ओरैबायदि मोजां मोननानै भिडिअ नायो बिराद मोजां मोनो आरो जोङो गोसोखौ बोरैबा लाजिखांखांबो मोनो बिदिनो सेलफि लानो नागिरबा लाजिनायबो मोनो एसे बिदिनो आरो मोनथिनो थाखाय नाजागोन जेब्ला कमेडि बानाय स्क्रिप्ट खालामखांनायनि उनाव बेसेबांसो सम लायो शुटिंखौ सोर खालामनाय जायो शुटिंआथ' जों सानैदोनो लायो माने मबाइलावसो लायो नालाय जुदि दुएट नांगौ जायोबा मोनसे फ्रेमावनो जुदि सानैखौबो नांगौ जायोबा होमबानिया जोङो माबायाव लायो स्टेन्ड दङ ट्राइपडआव लायो बेनिफ्राय सिंगोलखौनो बांसिन लायो जोङो सिंगोलबा बियो लालाय आं लायो आरो केमेरा पार्सन आरो जुदि मुभिंआव नांगौ जायोबा सानैनिबो मुभिंआव नांगौ जायोबा जोङो सासे सोरनिबा हेल्प लानो गोनां जायो आरो गुबुननि एसे हेल्प लानो गोनां जायो लोगोफोर दङ माबायावनो गामियावनो लेंहरथ'यो आरो फैथ'लै दसे होननानै होयो जिहेतु केमेरा खेबनायाबो जोबोदनो गोनांथि जिहेतु बेनि फकासिंनिफ्राय लानानै बेनि स्टेन्डखौ लानानै खालामनो गोनां जायो जेब्ला गिबियाव बैखौ खालामजेनदोंमोन बा गितिया खालामजेनदोंमोन जागोन ना जायाखैमोन फार्स्टआव एकदमबारे ओइ बादावनाया जोंनिया बादावनाय दङना बे बादावनायानो जायाखैमोन मथा मथि 1 घन्टासो जुजिदो 1 घन्टासो जुजिखांनायनि उनाव जादों मोनसे बेनिफ्राय बिदिनो जायै दा एकदम खेबसेनो जाग्रा जाबाय आरो मोनसे कमेडि खालामनो थाखाय बेसे गोबाव सम लायो ओरैनो टाइमा माने सिगांथ' लायोमोन मथा मथि नोंनो मोनसे भिडिअ बानायनांगौबा कमप्लिट 1 घन्टाया लाथारोमोन आरो
1 घन्टा लाथारोमोन बेनिफ्राय दा फैयै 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 एकदम दसेनो जाग्रा जाबाय आरो मथा मथि 20 मिनिट 15 मिनिट जायो एडिटिं आरो माबाफोरखौ एडिटिंआथ' आंनिया दसेनो जायो एडिटिंआव आंनो बारा टाइम नाङा मथा मथि आंनो नांगोन बा भइस डाबिंफोर थाबा एसे टाइम नांगौ जायो जुदि भइस डाबिं गैयाबा आंनो 10 मिनिट्सआवनो जायो आंनिया एडिटिंआ 10 मिनिट्सनि गेजेरावनो जायो जायो अब्ला जुदि नोजोर होयोब्ला ओजोंहाय 20 मिनिट आरो 10 मिनिट्स नायोबा 30 मिनिट्सआवनो मोनसे रिल्सआ जायो जेब्ला शुटिं खालामनाय लकेसन बे लकेसनफोरखौ जिहेते खायसे खायसेयाव गोदान मोनसे जायगाखौ नायनानै जों बेखौ प्रिफार खालामनानै बे जायगायाव थांनो गोनां जायो लकेसनखौ बबे जायगायाव लायो बांसिन जोंनिया लकेसना बांसिन न'आनो नैबेयो बेखौ बयबो सिनायो दा नैबे बेराखौ आरो नै दिनैसो कालार होदां नैखौ बेखौ नुबा आरो मानसिफोरा मिथिलायसिगोन आरो एसे कालार होबायदो होननानै बेनिफ्राय आरो बेगखिबो लायो आरो नांगौ जायोबा नैयाव फिल्ड दङ फिल्ड गिदिर जोंनियाव फिल्ड गिदिरावबो लायो आरो माने बे एरियायावनो बे आथियाबारि एरियायावनो लायो ओमफ्राय आरो बाहेरायाव थांबाथाय दे मोनसे बानायलांसै दे होननानै अकस्मात भाबिब्रबनानै लाबोयो आरो दा बेवहाय जों नुनो मोनदों जे भिउवारशिपखौ नायोब्ला गोबां गुबुन रायजो राजाफोरा बे समाव दा नैबे समाव अनसायनायखौ जों नुनो मोनदों गोबां रायजो राजाफोरानो अनसायो दा बै समाव पाब्लिकफोरनि नटिसआ बा पाब्लिकफोरनि बे समाव अनसायनायफोरखौ माबायदि फिल खालामदों सिगांनि आरो दानिखौ नोजोर होयोब्ला सिगांनि अनसायनायनि रुजुबा दानिदो गोबां अनसायदों मानसिफोरा मोजां मोनदों बा आदा होनो बयबो कमेन्टआव मोजां आदा मोजां गिति बेफोरबायदि होनहरो बेनिफ्राय जोबोर मोजां मोनदों आरो गोजोननाय मोनदों मानसिफोरा अनसायदों आरो जोंनि जिथु कन्टेन्ट दङ कन्टेन्टखौ उन्दैनिफ्राय लानानै बोराय बेन्थ'सिम नायजायो थारमाने जों एडाल्टारि बानाया मोनसेबो डाइलगफोरखौबो बारा सोआ एडाल्टनि बारा माने सोबाङानो दे जेन गथ'फोराबो खुदियाफोराबो नायनानै इन्ट्रेस्ट लानो हायो आरो बेफोरबायदि बानायो मिन्थिनो थाखाय नाजागोन जिहेते जाखिनि कमेडिनि बाथ्राखौ मख'दों दा बेवहाय आं जोबथायाव मिथिनो थाखाय नाजागोन जे बेवहाय चाइल्डनिबो रलाव फिसालाखौ लायो बेवहाय लायो माबोरै फोरोंनाय बेखौ जोंहानिया माने मबाइलावनो थायोना बांसिनानो बे रिल्सखौनो नायबाय थायो बेबो इउटुबाव बेनिफ्रायनो एसे रोङो बेनिफ्राय आंबो सिखायो बिमायाबो सिखायो बेफोरबायदिनो रोङो जानाया खेबसेनो लायो लानायालाय सिखायबाथाय लायो खेबसेनो जायो बिमा बिफाया रोंखानाय मिथिनो नाजागोन जे दा बेवहाय जाखिनि बे समाव कमेडि बानायबाय थादों फिउचाराव बा फैबाय थानाय समाव माबायदि रलखौ लालांनो नागिरदों फिउचारावथ' जेब्लासिम ससियेल मिडिया होननाय बुस्थुआ थागोन अब्लासिम जोंबो थागोन होननानै माने बुंना लानाय बायदि जाबाय आरो जोंनिया माने जेब्लासिम इउटुब आरो फेसबुक थागोन अब्लासिम जों भिडिअ बानायबाय थागोन आरो बिदिनो नोंथांमोननि अनसायनायाव थाइसे थाइनै जि हायो आरजिना लानोसै बेनो आरो ओरैनो माबायदि सर्सआ फैयो बायदि न'खर सुंथानायफोराव सोलिनाया फैयो बाखि ओरैनो मथा मथि नोंनिया हमना ला मान्थलि 20आथ' गखाया 20आ गवाबा आरो बाखि एक्सट्रा इनकाम दं बे एक्सट्रा इनकामखौ बुजिखागोन मानसिफोरा स्पन्सार प्रमसन बेफोरनिफ्रायनो फैयो आरो एसे जिहेतु गोबां बाथ्राखौनो फंबाय आरो बिनानावनिफ्राय गोबां बाथ्राखौनो मिथिबाय थारैनो मख'नांगोन जे बर' हारिनि गेजेराव जाखांफु जे मोनसे फेस्ला खालामगिरि नोंथांमोना गासैबो सिनायखायो गोबां बाथ्राखौनो मोनथिनो मोनबाय आरो मख'नांगोन जे बे समाव नैबे बिथिंखौ नोजोर बोनानै थामहिनबा बे समाव जोङो नोजोर होनांगोन जे गुबुन गुबुन बिथिङाव रायजो राजाफोरा जे दुखु आफोद जायोब्ला जों मोनसे इन्जयमेन्ट बा रंजानाय बा फेस्लाखौ जोङो आखायाव लायो थामहिनबा जों नायो थिग बेबायदिनो जे बे समाव गिति आरो जौतिसा बे समाव गोबां बिबांनि बे समाव गुबुन गुबुन समाव बिसोर स्टाडि खालामनानै बे समाव माबोरैहाय रायजो राजाफोरनो एन्टारटेनमेन्ट होनो
बा बिथांमोना नाजादों आरो बेखौ बिथांमोना होगासिनो दङ आरो बेखौ नायनानै रायजो राजाफोराबो जोबोदनो गोजोननाय मोन्दों बड'लेण्ड बुब्लिनि नैबे समाव बिथांमोनखौ जे मोगा मोगि आयदा बा जर'खा सावरायनाय आयदा लाबोनायनि गुबै थांखियानो जादों मा बेवहाय जोङो गासैखौबो जों थुलुंगा होनांगोन जे बिटिआर ओनसोलाव मोनफ्रोमबो बिथिंखौ नोजोर बोनानै जोङो गुबुन गुबुन जायगाफोराव जोङो मोगा मोगि आयदाखौ लाबोबाय थादों नैबे बेलायावबो जिहेतु बर' हारिनि गेजेराव बिथांमोनानो जरासे जेराव कमेडियान खालामनानै बे समाव बयजोंबो आंगो जानो हादों आरो बेखौनो रायजो राजाफोरनो दिन्थिनो थाखाय बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बे समाव नाजादोंमोन आरो थारैनो बे समाव बिथांमोनजों सावरायलायनानै गोबां बाथ्राखौनो मोनथिनो मोनबाय माबायदिहाय बे समाव कमेडिखौ बानायनाय जायो आरो बेनि अनगायै बिथांमोना सानबेसे बे कमेडि खालामनायाव बा फेस्ला खालामनाय समखौ बा रिल्स बानायनाय समखौ बिथांमोना लायो बिनि सायावबो बिथांमोननिफ्राय गोबां बाथ्राखौनो मोनथिबाय आसा थिदों नोंथांमोनाबो बिथांमोनखौ जेब्लाबो अनसायबाय थागोनखौ मिजिंथिबाय गोजोन्थों। गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर बोरमा लकेल ना साम' नारजि अनला खारै थास' मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलि जानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन